आं दंफैयो जगिख'पा। बे जगिख'पायाव खैला बजाय ट्राकफोरा थुबुर जाफैयो। मेघालयनिफ्राय फैयो खैला बजाय ट्राक आरो बे मेघालयनिफ्राय फैनानै जगिख'पायाव ट्राकै ट्राक अभारलडेड ट्राक खैला बजाय ट्राकफोरा थुबुर जाफैयो। आरो सिगाङावबो नोंथांमोननि सेराव जोङो असम लाइभ 24 आरो बड' लाइभ 24 रादाब फोसावदोंमोन, जेराव सिन्डिकेट राज सोलिनाय, जेराव जायगानि RSS दैदेनगिरि BJP दैदेनगिरि बिथांमोना बेयाव लोब्बा जादोंमोन सिन्डिकेट राज सालायनायाव। खैला बजाय ट्राकफोरनिफ्राय मासुल लानाय, रां खांनाय, 7,000 रांसिम रां दाबि खालामनाय एबा लानायनि सिन्डिकेट राज सालायनायनि अजद सिखारदोंमोन। जों नोंथांमोननि सिगाङाव असम लाइभ 24 आरो बड' लाइभ 24 रादाब फोसावदोंमोन। गोख्रोङै रादाब फोसावनायनि उनावबो दिनैसिमबो बा दासिमबो खोमा सुवाखै। आरो नाथाय बे समाव जों नुनो मोन्दों ट्राकै ट्राक फैनानै बेबायदिनो बजाय ट्राकफोरा लाबोदों आरो जमा जाफैदों। बेनि उनाव गवालपारा जानानै बायजो हादोरसायाव ओंखारलाङो ट्राकै ट्राक अभारलडेड खैला बजाय ट्राक आरो गारिफोरा। बेबायदिनो बे अभारलडेड ट्राकफोरनिफ्राय 7,000 रांसिम लानायनिबो अजद सिखारदों। नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि उनथिंजाय ट्राकै ट्राक खैला बजाय ट्राकफोरा बेबायदिनो हर जायोब्लानो ट्राकै ट्राक खैला बजायफोरा बायजो हादोरसायाव बे जगिख'पानिफ्राय ओंखारलांनायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय दासिमबो सरकार फारसेनिफ्राय जेबो रोखोमनि गोख्रों बिफाव लायाखै आरो जायगानि बेवहाय RSS दैदेनगिरि BJP दैदेनगिरिफ्रा बेवहाय लोब्बा जानायनि अजद गोख्रों सिखारनायनि रादाब नोंथांमोन जोङो सिगाङावबो फोसावदोंमोन आरो बेबायदिनो गोख्रों रादाब नोंथांमोननो फोसावगासिनो दं। आरो नोंथांमोना नुगोन आंनि उनथिंजाय ट्राकै ट्राक खैला बजाय अभारलडेड बे खैला बजाय ट्राकफोरा ओंखारलाङो बायजो हादोरसानिफ्राय बे जगिख'पानिफ्राय। जगिख'पानि नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजन जायोबो नोंथांमोना नुगासिनो दङ। बे अभारलडेड ट्राक मेघालयनिफ्राय फैनाय बे जगिख'पायाव माबोरैहाय बे ट्राकनिफ्राय बोख्लायो आरो गुबुन मोनसे गारियाव लड खालामनानै बा बजाय होनानै बायजो हादोरसायाव दैथायहरनाय जायो। आरो बेनिफ्रायनो बिसोरो सिन्डिकेट राज सालायनायनि गोख्रों अजद सिखारनाय रादाबखौ नोंथांमोननि सेराव जोङो फोरमायगासिनो दंमोन आरो फोसावबोबाय थादोंमोन। आरो बेबायदिनो बेवहाय सोरबा BTCनि BPFनि सानैसो दैदेनगिरिनि बेवहाय लोब्बा जानायनिबो जोङो अजद मोनबोदों। आरो बेवहाय सानैसो BPF दैदेनगिरिफ्रा एबा गावखौनो BPFनि दैदेनगिरि मुं लानानै बेवहाय सिन्डिकेट राज सालायनायाव बे लोब्बा जानायनिबो अजद सिखारदों ना BTC सरकारखौ बदनाम खालामनायनि मोनसे फाव फान्दायनाय एबा षड़यन्त्र नामा, बेबो मोनसे गेदेर सोंथि बेरखांनायनि जों रादाब नोंथांमोननि सिगाङाव जों लानानै फैदोंमोन। आरो बेबायदिनो गोख्रों अजद BPFनि सानैसो दैदेनगिरिफ्रा BPFनि मुं लानानै गावखौनो BPFनि दैदेनगिरि होनानै बेवहाय सिन्डिकेट राज खैला सिन्डिकेट राज एबा गोसोम हिरानि गोसोम सिन्डिकेट राज सालायनायनि गोख्रों अजद नोंथांमोननि सायाव जोङो रादाब फोसावबाय थादोंमोन। आरो बेबायदिनो जोङो दिनै बे जगिख'पायाव जोङो एक्सक्लुसिभ रिपर्ट नोंथांमोननो जोङो दिन्थिगासिनो दं आरो एक्सक्लुसिभ रिपर्ट जोङो नोंथांमोननि सायाव फोरमायदों। आरो बेबायदिनो बे ट्राकै ट्राक खैला बजाय नोंथांमोना नुनो मोनगोन। आरो आंनि उनथिंजाय बेबायदिनो ट्राकै ट्राक खैला बजायफ्रा बायजो हादोरसायाव जगिख'पानिफ्राय ओंखारलांनाय नुनो मोननाय जायो। नोंथांमोना नुगोन आंनि उनथिंजाय माबायदिहाय खैला बजाय ट्राकफोरा बेबायदिनो बायजो हादोरसायाव ओंखारलाङो एबा सिन्डिकेट बेफोरनिफ्रायनो सालायो। सानैसो BJP दैदेनगिरि आरो RSS दैदेनगिरिफोरजों लोगोसे बेवहाय BPFनि मुं लानानै सानैसो दैदेनगिरिया बेबायदिनो बे सिन्डिकेट राज सालायनायाव लोब्बा जानायनि अजद गोख्रों सिखारदों। आरो बेयाव मोनसे गेदेर सोंथि बेरखांदों। बेवहाय बावैसो सिगाङावसो मन्त्रि बिबान मोननाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिफाननि मन्त्रि आफादाव गोदानै मन्त्रि बिबान मोननाय बिथाङाबो बेवहाय थोंजोङै लोब्बा थानायनिबो जोङो अजद मोनदों एबा खारिथि मोननाय जादों। बेखौ लानानैबो गेदेर सोंथि बेरखांदों आरो बे बिथिङाव दासिमबो गोख्रों राहा लानाय नुनो मोनाखै। आरो बेबायदिनो बे सिन्डिकेट राजआ गोख्रों भाबै एबा गोख्रोङै सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों।